खुलुमबाय दिनै जों 2024 मायथाइयाव जालांनाय ADRE 2.0 जायखौ बुङो बेनि पेपार 3 थामहिनबा HS लेभेलनि ग्रेड 3 नि आनजादनि कुइसन पेपारनि बागै सावरायनो नागिरदों। बेनि थाखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। बे एग्जामा जादोंमोन 150 मार्क्सनि थाखाय, जेराव 150 कुइसन्स दंमोन। बेनिनो जोङो GK सेक्सनखौ बे भिडिअनि गेजेरजों सावरायलांगोन। बेनि थाखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायबाय। गिबि कुइसना जाहैबाय What was the last capital of Ahom Kingdom होनदों। आहम रायजोनि जोबथा राजथावनिया बहामोन? बेनि फिननाया जाहैबाय जरहाटआव। फार्स्ट केपिटेला बहामोन होनोबा चराइदेउ। What was the name of Srimanta Shankardev's grandmother? श्रीमन्त शंकरदेवनि बिबैनि मुङा मामोन? बिनि मुङा जाहैबाय खेरसुति। Who was known as the Lion of Mysore? सोर माइसुरनि सिंह होननानै मिथिजायोमोन? बेनि फिननाया जाहैबाय टिपु सुल्तान। टिपु सुल्तानखौ लायन अफ माइसुर होननानै मिथियोमोन। Which state of India has Jallianwala Bagh? जालियांवाला बागआ भारतनि बबे रायजोआव दङ? बेनि फिननाया जाहैबाय पान्जाबाव दङ। जालियांवाला बाग मासाकारा माला जादोंमोन होनोब्ला 1919 मायथाइनि 13 एप्रिलाव जादोंमोन। Which of the following countries was a part of the Axis group during the World War II? नैथि मुलुग दावहानि समाव गाहायाव होनाय बबे हादरा एक्सिस हान्जानि बाहागोमोन? एक्सिस हान्जायाव जोंना मा दंमोन? मोननै हान्जा दंमोन, एक्सिस आरो एलाइड। एक्सिस हान्जायाव दंमोन जार्मानी, इटाली आरो जापान। एक्सिस हान्जायाव जोंना दंमोन जार्मानी, इटाली आरो जापान। होमबा बेनि फिननाया जाहैगोन जापान। आरो एलाइड हान्जायाव मा दंमोन? इंलेन्ड, फ्रान्स, सभियेट। सभियेट माने दानि रासिया। The ruins of Angkor Wat are in which country? अंकर वाटनि बायखोन्दा बाहागोआ बबे हादराव दङ? बेनि फिननाया जाहैबाय कम्बोडियायाव दङ। Which of the following countries does Assam share international boundary with? आसामा बबे हादरजों हायुं गेजेरारि सीमा रानलायो? बेनि फिननाया जाहैबाय बांलादेश आरो भुटानजों रानोना। If an airplane is flying directly from Chennai towards Guwahati, in which direction is it flying? गंसे बिरखंआ जुदि चेन्नाइनिफ्राय गुवाहाटीसिम थोंजों बिरनानै फैदों, अब्ला बियो मा दिगाव बिरदों? बेनि फिननाया जाहैबाय खोलानिफ्राय सानजाथिं। चेन्नाइ खोला साइडआव दङ आरो जोंनि आसामा सानजा साइडआव दङ। बे थाखायनो खोलानिफ्राय सानजाथिं बिरबोगोन बे। माने सा सानजा दिगाव फैगोन आरो। What is the westernmost state of India? भारतनि सोनाब जोबथा रायजोआ बबे? बेनि फिननाया जाहैबाय गुजरात। गुजरातआ बयनिख्रुइबो सोनाबसिनाव दङ। Which of the following peaks does not belong to the Himalayas? गाहायनि बबे थिखिनिया हिमालयनि नङा? बेनि फिननाया जाहैबाय अन्नामुरी। अन्नामुरिया जोंना साउथ इन्डियायावसो दङ। The Great Barrier Reef is located in the seas near which continent? Great Barrier Reefआ
बबे हादरमा खाथिनि लैथोआव दङ? बिनि फिननाया जाहैबाय ग्रेट बेरियार रिफआ बबेयाव दं होनोबा अस्ट्रेलियायाव दङ। अस्ट्रेलिया हादरमानि खाथियाव। Which of the following is a mountain range of South America? गाहायनि बबेया खोला आमेरिकानि हाजोमा फारि होनदों? बेनि फिननाया जाहैबाय एन्डिस। The giant waves caused by volcanic eruption or earthquakes under the sea are known as लैथो सिङाव अरगें मोखां बेरफ्रुनायजों एबा बांग्रि मावनायजों सोमजिनाय गेदेर दोफौखौ मा बुङो? बेनि फिननाया जाहैबाय सुनामि बुङो। Who is the chairman of the राज्य सभा? राज्य सभानि आफादगिरिया सोर? राज्य सभानि आफादगिरिया जायो जोंना भाइस प्रेसिडेन्टआ। लेङाइ हादरगिरि। Who administers the oath of office of the President of India? भारतनि हादरगिरिनो बिबान समायखिराखौ सोर लाहोयो? समायखिराखौ सोर लाहोयो होनोब्ला गोजौसिन बिजिरसालिनि गाहाय बिसारगोरा माने बिजिरग्रा। इंलिसाव होनोब्ला द चिफ जास्टिस अफ सुप्रिम कर्ट। सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिसआ प्रेसिडेन्टनो अथ टेकिं लाहोयो, समायखिरा लाहोयो। Which of the following musical instrument of Assam is usually made of bamboo? गाहायाव होनाय आसामनि बबे दामजेंखौ औवाजों बानायो? बेनि फिननाया जाहैबाय थका। Where is the Toklai Tea Research Center located? थख्लाय साहा नायबिजिर फसंथाना बबेयाव दङ? बेनि फिननाया जाहैबाय जरहाटआव दङ। The Gita Press, a unit of Govind Bhavan Karyalay, is located in which state? गोविंद भवन मावख'नि मोनसे खोन्दो गीता प्रेसआ बबे रायजोआव दङ? बेनि फिननाया जाहैबाय उत्तर प्रदेशआव दङ। An hour during a day session when questions issues may be raised without prior notice in the Indian Parliament is called? भारतनि संसदआव सानसेनि जथुम्मानि घन्टासे सम जेब्ला जायखिजाया सोंथि आयदाखौ सिगां मिथिहोआलाबानो थिखांनो हायो बे समखौ मा बुङो? बेनि फिननाया जाहैबाय लाथिख' सम माने 0 hours। Who is the chairman of नीति आयोग? नीति आयोगनि आफादगिरिया सोर? नीति आयोगनि आफादगिरिया गाहाय मन्थ्रिया जायो, प्राइम मिनिस्टार। The Numligarh refinery is in which of the following district of Assam? आसामनि नुमलीगढ़ थाव सोदांसालिया बबे जिल्लायाव दङ? बेनि फिननाया जाहैबाय गलाघाट जिल्लायाव दङ। The international festival Kullu Dasera is celebrated in which state? हायुं गेजेरारि फोरबो कुल्लु दसेराखौ बबे रायजोआव फालिनाय जायो? बेनि फिननाया जाहैबाय हिमाचल प्रदेशआव। हिमाचल प्रदेशनि कुल्लु भेलियाव फालिनाय जायो। The Bering Strait separates which two landmasses?
बेरिं हा सुजाबा बबे मोननै हा खोन्दोखौ बोखावो? बेनि फिननाया जाहैबाय USA आरो रासियाखौ बोखावो। Who wrote the lyrics of Alaknanda sung by Shankuraj Khanwar? शंकुराज कौर खन्नाय अलकनंदा मेथाइनि सुजुगिरिया सोर होनदों? बेनि फिननाया जाबाय मैत्री पाटर। The real name of crime thriller writer Ranju Hazarika is क्राइम थ्रिलार लिरग्रा रन्जु हाजरिकानि थार मुङा मा? बिनि मुङा जाहैबाय कुमुद चन्द्र हाजरिका। Who wrote the children's book Khanto Khisto Shristo Pusto Mahadusto? गथ'साफोरनि बिजाब शान्त शिष्ट ख्रिस्ट पुष्ट महादुष्टखौ सोर लिरदोंमोन? बिनि फिननाया जाहैबाय भबेन्द्रनाथ शइकिया। कान्चीपुरम साड़ी is produced in which state? कान्चीपुरम साड़ीखौ बबे रायजोआव दिहुनो? बिनि फिननाया जाहैबाय तामिलनाडुआव दिहुनो। Who among the following was a famous painter? गाहायाव होनाय सोर सासेया मुंदांखा सावगारि आखिग्रामोन? बिनि फिननाया जाहैबाय विन्सेन्ट वान ग'र। In which sport do Tania Chaudhary and Nayanmani Saikia from Assam represent India? आसामनि तानिया चौधुरी आरो नयनमणि सइकियाया भारतनि जानानै मा गेलेयो? बिनि फिननाया जाहैबाय लन बल। Identify the badminton player. बेडमिन्टन गेलेग्राखौ सिनायथि हो। बिनि फिननाया जाहैबाय पुलेरा गोपीचंद। पुलेरा गोपीचंदआ बेडमिन्टन प्लेयारमोन। दीपा कर्मकारा जिमनास्टिक गेलेयोमोन आरो सानिया मिर्जाया टेनिस गेलेयो। लिएंडर पेसआबो टेनिस गेलेयो। In which sport did India not win a medal at 2020 Tokyo Olympic होनदों? बेयो कारेन्ट एफेयार्सनि सोमोन। बेखौ बाद होबाय। The Diamond League is an annual series of competition in which area? मोनसे बोसोरारि बादायलायनायनि फारि डायमन्ड लीगआ बबे गेलेनायजों सोमोन्दो दङ? डायमन्ड लीगआ माखौ होनो? ट्रेक आरो फोथाराव गेलेग्रा आयदाफोरखौ जोङो डायमन्ड लीग होननानै बुङो। बेनि फिननाया जाहैबाय ट्रेक एन्ड फिल्ड इभेन्ट्स। ट्रेक आरो फोथाराव गेलेग्रा आयदा। Identify the incorrectly matched pair. गोरोन्थियै बसायनाय जराखौ सिनाय होनदों। बेनि फिननाया जाहैबाय स्टेफेन एडवर्ग। स्टेफेन एडवर्गआ क्रिकेट गेलेया। बेयो टेनिससो गेलेयो। Where is the National War Memorial located? National War Memorialआ बहा दङ? बेनि फिननाया जाहैबाय गोदान दिल्लीयाव दङ।
Which of the following is the mission Basundhara of the government of Assam related to? बेनि फिननाया जाहैबाय आसाम सरकारनि मिशन बसुन्धराया गाहायनि माजों सोमोन्दो दङ? बेनि फिननाया जाहैबाय हा रेबगान्थि आरो हा खाजोना, लैंड रेवेन्यू आरो लैंड सार्विसेस, लैंड रेकर्ड्स। Which of the following organizations is which of the following organization is not in the business of commercial vehicles? गाहायनि बबे फसंथाना फालांगियारि मटर गारिनि नङा? बेनि फिननाया जाहैबाय लार्सेन एन्ड टौब्र। If the pH of a liquid is 5.0, then the liquid is जुदि मोनसे लावलावनि pH आ 5.0 अब्ला बे लावलावा मा आखुनि होनदों? बेनि फिननाया जाहैबाय एसिडिक आखुनि जागोन बेयो। Who is the Vice President of India as on 1st of January 2024? Vice President of India सोरमोन बै समाव? जगदीप धनखरमोन। दा सोर जाखो होनोब्ला सीपी राधाकृष्णनआ दा भारतनि भाइस प्रेसिडेंट। Which of the following belongs to class 1 category of liver होनदों? गाहायनि बबे मोनसेया थाखो 1 लिभारनि बिदिन्थि? बेनि फिननाया जाहैबाय खेमसि। The national flag of which country has a white cross over red background? बबे हादरनि फिरफिलायाव गोजा गाबनि सायाव गुफुर क्रस दङ? बेनि फिननाया जाहैबाय सुइजारलैंड। Which of the following is considered as the earliest compilation? गाहायनि बबेखौ बयनिख्रुइ गिबिसिन बुथुमनानै लिरनाय बिजाब होननानै बुङो? बेनि फिननाया जाहैबाय ऋग्वेद। Which of the following places was a part of the Indus Valley civilization? गाहायनि बबे जायगाया सिन्धु हायेननि सोदोमस्रिनि बाहागोमोन? मोहेनजोदारो। बेनि फिननाया मोहेनजोदारो। Who among the following was involved in the Battle of Waterloo? गाहायाव होनाय सोर सासेया वाटारलूनि दावहाजों लोब्बा दङ? बेनि फिननाया जाहैबाय नेपलियन बनापार्ट। नेपलियन बनापार्टआ बै समाव जेनदोंमोन वाटारलूआव 1815 मायथाइयाव। भैरबकुंड is a trijunction of which of the following? भैरबकुंडआ गाहायनि बबे दाबथाम जायगानि गोरोबनाय जायगा होनदों? बेनि फिननाया जाहैबाय आसाम, भुटान आरो अरुणाचल प्रदेश। Which of the following is generally salty in taste? गाहायनि बबेया सरासनस्रायै गोबाब होनदों? बेनि फिननाया जाहैबाय लैथोनि दैया गोबाब जायो। Which of the following mountain ranges is in northeast India? गाहायनि बबे हाजोमा लारिया सा सानजा भारताव दङ? बेनि फिननाया जाहैबाय जोंना बराइल रेंज। Which of the following statement is incorrect? गाहायनि बबे बिबुंथिया गोरोन्थि गोनां? लक्षद्वीपआ भारतनि गंसे मिरुजों खुंजानाय रायजो। नंगौ। मालदीव्सआ भारतनि गंसे मिरुजों खुंजानाय रायजो। बे नङा। बेनि थाखायनो फिननाया जाहैबाय अपशन नम्बर बी।
The equator, the Tropic of Capricorn and Tropic of Cancer passes through which continent? बिषुब हांखो मकर हांखो आरो कर्कट हांखोआ बबे हादोरमाजों बारलाङो? मोनथामबो बबे हादरमाजों बारलाङो होनोबा आफ्रिका हादरमाजों. Which of the following is an island state of the United States of America? गाहायनि बबेया आमेरिका जुथाइनि गंसे द्वीप रायजो? बेनि फिननाया जाहैबाय हावाइ आइलेण्ड. Sudden burst into the open of hot water and vapor from deep underground is termed as. गोथौ हा सिंनिफ्राय हरखाब दै गुदुं आरो खफ' ओंखारनायखौ मा बुङो होनदों? बेनि फिननाया जाहैबाय गिजार. बर'आव मा होनदों? बिदुं फुंखा. Which of the following is not a component of Constitution of India? गाहायनि बबेया भारतनि संबिजिरनि बाहागो नङा? बेनि फिननाया जाहैबाय the directive rights of the center. जोंना डाइरेक्टिव प्रिन्सिपल्स अफ स्टेट पलिसियाबो फान्डामेन्टेल कन्स्टिटिउसनाव दङ, फान्डामेन्टेल डिउटिसआबो दङ, फान्डामेन्टेल राइट्सआबो दङ. नाथाय डाइरेक्टिव राइट्स अफ द सेन्टारा कन्स्टिटिउसन अफ इन्डियायाव गैया. A continuous rise in the price level is called. थाद'नाय गैयालाबानो बेसेन बांलांबाय थानायखौ बुङो. Inflation बुङो. A continuous rise in the price level is called inflation. What does DAY stands for? The National Rural Livelihood Mission. National Rural Livelihood Mission आव डेआ मा बुजायो होनदों? बेनि फिननाया जाहैबाय दीनदयाल अंत्योदय योजना. Which of the following novel was written by Padmashri रंबं तेरां? बर'आव मा होनदों? गाहायनि बबे सल'माखौ पद्मश्री रंबं तेराङा लिरामोन? बेनि फिननाया जाहैबाय रंमिलिर हाहि. Which of the following is not the Central Armed Police Force of India? गाहायनि बबेया भारतनि मिरु हाथियार नां रैखाथि हानजा नङा? बेनि फिननाया जाहैबाय ICG, इन्डियान कोस्ट गार्ड. इन्डियान कोस्ट गार्डआ भारतनि मिरु हाथियार नां रैखाथि हानजा नङा. What is the chemical symbol of silver? रुपानि रासायनिक बिदिन्थिया मा? What is the chemical symbol of silver होनोबा Ag. Si आ सिलिकन, Au आ गोल्ड. बिदि आरो. Who is the president of the USA as on 1st of 2024? बेनि फिननाया जाहैबाय जो बाइडेनमोन बै समाव. दा सोर होनबा डनाल्ड ट्राम्प. Which of the following is considered as the powerhouse of the animal cell? गाहायनि बबेखौ जिबि जिबख्रियाव थानाय गोहोनि बाख्रि मुङै मिथिनाय जायो? बेनि फिननाया जाहैबाय माइटोकन्ड्रिया.
Which of the following countries does not have a seashore? गाहायनि बबे हादरहा लैथो सेर गैया? बिनि फिननाया जाहैबाय आफगानिस्तान। आफगानिस्ताना मा जोंना लैंडलॉक्ड कान्ट्री। The world's largest island Greenland is a part of which of the following countries? बुहुमनि देरसिन दिप ग्रीनलैंडआ बबे हादरनि बाहागो? बिनि फिननाया जाहैबाय डेनमार्कनि बाहागो। दिनैनि जिके पर्सना बेसेबाङानोमोन? भिडिअखौबो एसेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।